खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो फरायबाय। केरेलायाव खामानि मावनो थांबाय थानाय समाव ससे लामायाव गोमानानै दं 22 बोसोर बैसोनि नुसार बसुमतारिया। थांनाय 6 नबेम्बर खालि गामिनि 4 लोगोफोरजों केरेला रायजोआव खामानि मावनो थाखाय क'क्राझार रेल स्टेशननिफ्राय रेल गाखोनानै केरेला फारसे आगान सुरलांदोंमोन नुसार बसुमतारिया। थांबाय थानाय समाव सोनाब बेंगलनि दानकुनी रेलवे स्टेशनाव ट्रेन लाखिनाय समाव 4 लोगोफोरा दान्दिसे बायजोआव ओंखारदोंमोन। जेब्ला ट्रेना खारफिनो हमो अब्ला 2 लोगोफोरा ट्रेनाव गाखोफिनो। नाथाय नुसार बसुमतारिया मेलेमारि माखासे जेंनाजों नारसिन जानानै ट्रेनाव गाखोफिननो हायासै। जायनि थाखाय थांफानाय सासे लोगोआबो नुसार बसुमतारिनि गाज्रि हालोदखौ नुनानै बेजों लोगोसे दानकुनी स्टेशनावनो थालाङो। नाथाय नुसार बसुमतारिया मेलेमारि जेंनाजों बारानिफ्राय बारा नाख्रेबजानायनि थाखाय गावजों थाफानाय लोगोखौबो नागारनानै खारनानै दा थंगैयै थासारियाव गोग्लैयो। नुसार बसुमतारिया क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय चन्द्रपारा धावलिगुरि रानजिंपारा गामिनि उत्तम बसुमतारिनि खांजोबथा फिसाज्ला। बे समाव जाथायजों भुगिनांनानै राहा गोथे जानांनाय नुसार बसुमतारिनि बिफाजों लोगोसे स्टेशनाव थाफानानै गारना खारजानाय लोगोआ आबुं बाथ्राखौ मिथिहोदों। लोगोसेनो सोरबाफोर बहाबाफोर नुसार बसुमतारिखौ नुयोब्ला नुसार बसुमतारिखौ हमनानै मबाइल नम्बर 7099082268 आव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोरबोनिफ्रायनो नोंथांखौ खावलायनाय जाबाय। थांनाय 6 थारिख फुंनि 10:30 आंनि फिसालाया नुसार होननाय बसुमतारिया गावनि लोगोफोरजों थानानै केरेलानि मोनसे जायगायाव मावनो होननानै थांफादोंमोन। बिसोर 4जों एखे लोगो थांनानै जेला हावड़ा स्टेसन मोनहैहां जायो होनबा हावड़ा स्टेसननि 3सो आगोलाव मोनसे दानकुनी होननाय जायगायाव बिसोरो गारिया स्टपेज जानायलाय बावहाय 4बो ओंखारदोंमोन होननानै जों मिथिगौ आरो। ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनायाव 2आ गाखोफिननानै बिसोर थांबाय आरो बे आंनि फिसाला नुसारा गोसोआव बोरैबा जानानै गारियाव गाखो जानायलाय गावनि लोगोआबो थालांनांदों आरो। दा बेखिनि समावनो जोङो इनफरमेसनाव जों एभेलेबल सहैयासै। अखानायै 7 थारिखआव जेब्लानाखि जोंनाव खबरा सफैयो होनबा जोङो हाखादावरा थांनो होनना सानबायमोन। नाथाय जों जगार जानानै गावनि बिमा आरो गामिनि 2 लोगोफोरखौ लानानै हावड़ासिम बा बै दानकुनी होननाय जायगासिम जों नागिरनो थांदोंमोन। नाथाय गारिया लेट जानायलाय जोङो मोनाबिलि 7:30 क'क्राझाराव मोनदों आरो बे क'क्राझारावनिफ्राय जों 4जों गाखोलांनानै मालदा स्टेसनाव ओंखारनानै थादों आरो मालदा स्टेसनाव जों 3:30 सहैदोंमोन आरो मालदा स्टेसननिफ्राय 4:30 जोङो हावड़ासिम ट्रेन सोलायनानै थांफिनदों आरो हावड़ानिफ्राय जोङो मोनगोन खोमा साननानै मोनसे अट' रिक्सा लानानै जों दानकुनी स्टेसनसिम फैफिनदों। लामाफ्राव लोगो मोनगोन होननानै नाथाय मोनाखै। उनाव नाथाय बिनि लोगो थालांनायखौ जों बावहाय मोनदों आरो। बिनि सिगां जोंनाखि मालदा स्टेसनाव सहैयो होनबा गथ'आ रायज्लायदोंमोन। आंबो बुंदोंमोन जे माबा सना नोंसोर खैफोदाव गोलैबायब्ला मथा मथि नोङो थाथ'दो। नोंनि नोम्माजों आंजों थांगासिनो दङ 1 घन्टासोनि फरायनो जोंनो हमहैगोन। नोङो फनाव रायज्लायदोंमोन आरो बिनिफ्राय आरो गारियाव जोङो जेला खेबसेबाव रायज्लायबावदोंमोन होनबा बहायबो बियो आं बाहेरायाव ओंखारबायलै मामि होननानै बिमाखौ बुंहरदों आरो। बिनिफ्रायनो दासिम बिनि मबाइला माबा जाना दं, सुइस अफ जाना दं। मबाइला गंनैमोन, गावनि लोगोनिखौबो बियो लादों, बेबो सुइस अफ, आरो गावनि मबाइलखौबो लादोंमोन, बेबो सुइस अफ। बे मबाइल नम्बराबो दा जोंनाव गोसोआव दंजोबो बिनि मबाइल नम्बरा। नाथाय बेखौ जोङो बे मोननै नम्बराव बिनि फन मोननै नम्बरावबो जों बुबाबो दा मबाइला रिंला आरो जेबो जाला। बेखिनि गेजेरावनो जोङो हास्लाबैलाय बोरैबा राहा जागोन होननानै जोङो स्टेसन थाबथानानै बुंनायसै जे मा राहाजों जों मोनबावनो होननानै। बिनि उनाव जोङो सिन्था खालामनानै दानकुनी सिटि पुलिस स्टेसनाव हाबनानै जोङो मोनसे रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बुंदों सार जोंना ओरैबायदि दानकुनी स्टेसननिफ्राय दिनै जों दहाय फैनायनि सिगां सासे गथ'आ निरुदेस जाबाय, नानसारि नाम। ओमफ्राय जों बेखौ नोंथांमोननो इनफरमेसन होदों जाहाथे नोंथाङा सिटि पुलिसाव मोनोबा बे गथ'फोरखौ जाहाथे
सोरनिबा हेफाजाबनि गेजेरजों बा नोंसोर मोनोबा नोंथांमोननि गेजेराव जाहाथे जोंनो इनफरमेसन हरो बा जोंनो खोन्थायो होननानै जोंनि नम्बरखौबो गावसोर लाखिदों आरो गावसोरनि नम्बरखौबो हरदों आरो बिथाङा बुंदों जे आंथ' सिटि पुलिसनिसो खोथा जाहैबाय दा बेखौ नोंसोर स्टेसनाव गोमादों हिसाबै स्टेसननि जिआरपि अफिस बा आरपि अफिसाव होनना बुंदों बिनिफ्राय जोङो बै सिटि पुलिस स्टेसननिफ्राय फैनानै दानकुनि रेलवे स्टेसनाव फैनानै आरपिएफखौ लोगो हमनायसै आरपिएफफोरखौ लोगो हमनानै आरो जिआरपि इनचार्जफोरखौ लोगो हमना बुंनायसै जे नोंथांमोनहा बेलुर होननाय मोनसे जायगायाव बेलुरा जाबाय हावड़ानि सिङावनो थानाय मोनसे जिआरपि हेड अफिस बियो ओमफ्राय बिनिफ्राय बेलुरनिफ्राय नोंसोर रिपर्ट लायदो ओमफ्राय बाहाय फैफिनदो होननाय बेलुराव थांबाय जोङो ओमफ्राय बेलुरावबो जों बुंहरबाय जे बे जिनिसा जोंनि बेलुरावथ' गोमायाखै नंगौ जोंनि हेड अफिसाथ' बेलुरानो जानो हागौ हावड़ानि आन्दाराव दा खिन्थु दानकुनियावनो जुदि गोमादोंबा दानकुनि पुलिस स्टेसनावनो नोंथांमोना माबा थानानि जिआरपि अफिसावनो हाबनानै एजार होनाया साबसिन होनदों आरो बिदि बुंनायखाय जों बेलुरनिफ्राय फैफिननानै दानकुनियाव फैफिनदों आरो दानकुनि इनचार्जजों रायज्लायदों आरो आं ओमफ्राय बिथाङा सोंदों जे नोंथांमोनहा बबेनिफ्राय फैनाय होननानै आं बुंदों जों आसामनि क'क्राझारनिफ्राय फैदों होननानै आं बांनानै थथ' थाथा होननानै बुंदों आरो सासेयाथ' जा हिन्दी रायलायदोंमोन आंनि लोगोआ बैजों सेंग्राया बे हिन्दीयाव स्पस्त नङामोन थेवबो आं जाखिनि हायो যে আমি কোকরাঝার থেকে আসামের কোকরাঝার থেকে আমি আইছিল আজকে সকালে মালদা থেকে আমি 12টার সময় ওই জায়গায় পৌঁছেছি এখন আমার এইরকম প্রবলেম হলো স্যার আমার এইরকম কি হইলো সমস্যা হইলো আমার বাচ্চাটা আমার ছেলেটা ওই আপনার স্টেশন থেকে হারিয়ে গেছে এখন সেইটার জন্য আমি খুঁজবার জন্য তোর সহায় খুঁজছিল বেদি होननानै बुंदों आरो ओमफ्राय बिथाङा बुंबाय जे होनबालाय दाथ' फट' साफायजानो लाजोब ओमफ्राय ओरैबायदि दा आं लिंहरगोन होननानै बिथाङा बुंदों आरो ओमफ्राय दा बिनिफ्राय जेबो खौरां मोनाखै ओमफ्राय बिनिफ्राय खौरां मोनजानो लुबैनानै जों मैया लास्ट टाइमाव मोनसे नैबे लेखाखौ जों इनफरमेसन होबोदों आरो नैबे लेखाखौ ओमफ्राय बिथांमोना बुंदों जे बे गथ'नि फट'ग्राफखौ होननानै बे फट'ग्राफखौबो जोङो देखायदों आरो बे फट'ग्राफखौ बिथांमोनहा बुंबाय प्रेसकास्ट खालामदो नोंथांमोना हावड़ायावबो दोन जेरावबो दोन आरो माखासे फट' फिसा फिसाखौ जोंनो रेकर्ड खालामनानै गालां होननानै रेकर्डखौबो जोङो दोनबोदों आरो मा बैसोनि हा मा बैसोनि बैसोआ बे गथ'आ मथा मथि दासिम 22 बोसोर जाबायमोन आरो बेनो दुइसिनमोन न'खराव बिदा देरसिना सासेल'खा बिदाया बियो दा माबायाव थायो तामिलनाडुआव मोनसे ना कम्पानियाव ना पेकिं खालामग्रायाव थायो आरो बेसेसिम फरायखोमोन बे गथ'आ दा आंना नैबे दा गोमानाया बियो डिग्रियाव फरायबायमोन देग्लाय सेकेन्ड सेमिस्टार मोननांगौमोन दा होनो हायाखै आरो गथ'आ हारसिङै थांलाय फैलाय खालामनो हागोन हारसिङै गथ'आ फ्राय थांनो हानो हागौमोन खोमा दा खिन्थु आंनि साननायावथ' बिनि ब्रेना प्रब्लेमाव गोलैदों दा आं माबोरै प्रब्लेमाव गोलैदों होननानै मिथियोब्ला बियो बहाय थांनायनि सिगां दाख्लै बिफाखौ बुंदों बाबा थ' जों आदानाव थांदिनो अरुणाचलाव आदानाव आं एसे खामानि मावहैनो होननानै आंखौ लिंलांदों आंजों थांबा नों अरुणाचलाव बियो 10 दिनसो थादों 10 दिनसो फैनायाव उनाव बुंबाय आं थांनो सुखुवासैलै होनबा बे समाव अखाबो हाबाय थादोंमोन अखा हाबाय थानाय समाव खामानिबो गैया माबो गैया मानो इटानगराव थांबावनो मानो एथ' गोजान पासिघाटफ्राव थांबावनो होननानै जों बुंनायाव ओमफ्राय नोंनि लोगोफ्राबो माथो बबेबा खामानियाव हैनो नों मानो एथ' गोजान हारसिं थानो होननानै बिमानो खबर हरदों नामा बिमाया लिंहरफिनो आरो बिमा लिंहरफिननानै नों हारसिं फैनो हागोन ना हाया होनना बुंनायावबो फिसाला बुंदों आरो आं थांनो हायो बाबा सिन्था खालामनाङा होननानै बुंबाय आरो नों अरुणाचलफोरखौ फिसिनो हागोन ना क'क्राझारसिमबा ओं हागोन आं जाबाय आरो ओमफ्राय थेवबो हासननियाव दं उन्दै गथ' खुनु देश बिदेश गिदिंफेराखै हिसाबै आं दे नों फैदोल' बाबु आङो नोंखौ दा माबायाव फुङाव 10टासो 11टासोआव गाखोनोसै नोंबाव हजोंहाय जुदि 2टासोआव गाखोबा रोङियाव नोङो 6:30टासोआव सफैनो हागौ आरो आंबो रोङियाव 6:30टासोआव सहैसिगोन सानैजों लोगो मोनलायगोन फनानो हाबो दंखायो आंहाबो दंखायो होननानै थारमाने बेबो फैनानै अरुणाचलआव फैनानै रोङियाव ओंखारफैदों ओमफ्राय बे एसे 10 मिनिटसो बारा ओंखारदों आगोल सिगां ओमफ्राय आं सहैबाय गारिया आंना डेट जादों ओमफ्राय बे फन लानानै बुंबाय आं जेबाबो नों सफैबाय नामा औ सफैबाय आं रोङियाव होनबा ओरै सोनाबहा फै नै आं बे रुङिया स्टेसननि कृष्णचुरा बिफां खाथियाव दङ होननानै ओमफ्राय बे समावबो बियो हारसिङै फैनानै आंखौ लोगो हमफैदों आरो ओमफ्राय सानैजों जों हटेलाव ओंखाम जालायनानै फिसाला सानैजों आंजों फैदों बेनिफ्राय फैनानै बे बेवहाय ओमफ्राय न'आव थांजासिमाव मोजाङैनो दंमोन आरो दा हजों गासिबो मानसि गैया जोंनि ओजोंहायनि मानसिखौनो बिसोर बारा मिथिया ओमफ्राय भाषायाबोथ' जोंनि आसामनि बांला भाषाफोरजोंबो बारा मिलाया आरो गावसोरथ' जेसेबां मानसि गिदिर जा मानो इनचार्जआनो जा अफिसारआनो जा
गावसोरनि मातृभाषा बाङालिखौ बांसिन बेंगलिखौसो रायलायनाय जायो आरो बेबायदि आरो ओमफ्राय एफा एनैखौ इंलिस रायलायोबो ओमफ्राय सोरबा सोरबा एफा एनै हिन्दी रायलायो आरो दा बेवहाय जोंहा सासेबो सिनायग्रा मानसि गैया आरो नोंथांमोननि नैबे गामिया मा जोंनि बे गामिखौ रानजिंफारा होननानै बुङो पस्ट अफिसा चन्द्रपारा डिस्ट्रिक्टआ क'क्राझार जाबाय पि हिसाबै क'क्राझार गोलैदों बेबायदि आरो मा खावलायहरनो सानो जाहाथे सोरबाफोर लामा सामाफ्राव बहाबाफोर नुयोब्ला दा जोङो ओरैबायदि सानदों जे गथ'आ जुदि ब्रेना गाव जुदि मोजां जायोब्ला मबाइल सुइच अफ खालामोब्ला जोंनो निस्सय माबा मोनसे लकेसनफोरखौ हमनानै जों लाखिनो हागोन आरो जुदि बे लकेसन माबा खुलिथाराबा गावनि मबाइला जुदि खुलिथाराबा सोरबाफोर बिनि गेजेराव जुदि आरपिफोर बा सोरबा पुलिसफोर बा सोरबा समाजखौ मोजां मोनग्रा बा बेबायदि सोरबा एनजिअफोरा लोगो मोनफैनानै लांनानै दोनफैबायबा जाहाथे जोंनो खबर हरो होननानै जोङो नैबे फट'नि गेजेराव जोङो नम्बरखौ होबोदोंमोन होबोनाय जायाखिसै नैबेहाय नैबे नम्बरखौ होनाय जादों नैबे बिमानि नम्बरखौ होनाय जादों बेवहाय कन्टेक्ट खालामनानै हर होननानै जोङो बेखौ बयनोबो खोन्थानाय जादों लोगोआव दङ आरो आधार कार्ड दङ ओमफ्राय गावनाव माबा पेन कार्डबो दङमोन आरो ओरैनो भटार आइडि लादों मानसिया बेग लादों गोसोम गांसेल' फिसा नोंसोर माब्ला आरो बबेयाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन जों केरेलायाव थांनो खामानि मावहैनो होननानै साब्रैजों ज' जानानै थांदोंमोन ओमफ्राय थांबाय थानाय समावनो खै थारिखआव थांदोंमोन नोंसोरो जों 6 थारिखआव गाखोदोंमोन क'क्राझारनिफ्राय बे बेगजों थांदोंमोन ओमफ्राय मोनैनि सिगां बियो गिनायजों बिदिनो बोरैबा खर'आ बोरैबा माबा जालांदों आरो बेना ओमफ्राय बेहायनो ट्रेनाव दानकुनिसिमाव थांनानै बिनिफ्राय थांथायनो हायासै बेहाय ओंखारनानै थालांनाय जाबाय ओमफ्राय आंबो ओंखारनानै थाफाबाय बेजों लोगोसे ओमफ्राय बिनि उननिफ्राय थाफाबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव बियो सम सम मोजां जायो बिदिनो ओमफ्राय सम सम बिदिनो बोरैबा लोगो मोनफिननाय बायदि जाफिननानै बिदिनो बोरनाय बायदि जाफिनो आरो स्टेसनाव बेसे गोबाव थादोंमोन स्टेसनाव जोङो 3थासोनिफ्राय लायबा जों सानसे हरसे थानाय जादों खोमा ओमफ्राय अखानायै फुंनिफ्राय गोमानाय बायदि जाहैबाय बोरै गावस्रालायनाय जाखो नोंजों आंजों ससे थांफादोंमोन ओमफ्राय मबाइलखौ आंनिखौ सिख'नानै लाबाय ओमफ्राय बिदिनो बायदिसिना सानैनो बिदिनो थांबाय थाबाय ओमफ्राय आं थांफानो हायासै सिगां थाबायबाय थायो खारनाय बायदिबो खारो ओमफ्राय आंहा बेग बादोंमोन बेगआ गिलिरथारमोन आंना बेगआ फिसा लानाय ना खारनाय बायदि खारनानै सिगां लांथारबाय बियो बिनिफ्राय आन्दायलायनाय जाफिननानै ओमफ्राय आं ससे नायफिनदोंमोन ओमफ्राय लोगो मोनैनि आङो आन्दायगोनसिगोनसो दाबो आं मबाइल गैला मा गैला साननानै आङो गारि गाखोनानै फैफिनबाय आरो ओमफ्राय स्टेसनसिम टट' भारा लानानै ओमफ्राय स्टेसनाव आं थाबाय हारसिङै न'आव माबोरै खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय न'आव बिसोर माखासे खिथादों ओमफ्राय जोंबो गावबो सम सम खबर हरबाय थादोंमोन मोजां जानाय समाव ओमफ्राय मबाइल थानाय समाव आंबो एसे खबर हरनो हादोंमोन ओमफ्राय मबाइल सिख'जानायनिफ्राय आंबो खबर हरनो हायाखै आरो नोंबो थांथारनाय जायाखै फैफिननाय जाबाय दा এই যে বড়সা রাবেবের জড়িতে আমি প্রচার করতে চাই সবাইকে জানবা খুশি যে আমার ছেলে শ্রীনিবাস বসুমতারি গত 6 তারিখে কোকরাঝার রেলওয়ে স্টেশন থেকে 10:30টার সময় কেরালার আলুভা স্টেশনের পর্যন্ত যাবার খুঁজছিল ওরা উচ্চারণ কোকরাঝারে 10:30টার সময় তারপরে ওরা গেছিল বিবেক এক্সপ্রেস দিয়া তারপরে মালদা থেকে ওরা হাওড়া যাবার খুঁজছিল হাওড়া আগে কিন্তু ডানকুনি একটা স্টেশন আসলো এই ডানকুনি থেকে বাচ্চাটা আমার ছেলেটা নামিছে ট্রেন থেকে তারপরে উঠতে পারেনি সেই পর্যন্ত সেই দিন থেকে আজকে পর্যন্ত আমার নির্বেশ হয়ে আছে সেই জন্য যদি কাইবা যদি সদস্য ব্যক্তিগুলো যদি পায় বা দেখে যদি ওই ছেলের ফটোটা যদি দেখে বা মানসির ছেলের সাথে যদি বাচ্চাকে যদি যাতা যদি কোনোবা জায়গায় যদি লোকে আসে বা কোনোবা বেড়ে থাকা দেখা পাইছে তাহলে নম্বর দেওয়া হয়েছে এই টোলের ওই যে এই মোবাইলের জড়িয়ে আমি এখন প্রচার করতে চাই এই নম্বরে আমাকে যদি ফোন দেবার জন্য আমি কিবা করতে চাই স্টেটটো কি আসলে স্টেটটো হ্যাঁ স্টেটত পরে স্টেশন স্টেটটো মোটামুটি ওয়েস্ট বেঙ্গল ওয়েস্ট বেঙ্গল মোটামুটি হাওড়া এরিয়া
কত বয়স হবে হ্যাঁ বয়সটা ছেলের বয়সটা মোটামুটি 22 বছর এখন পর্যন্ত। ছেলেটা আমার ছেলেটা ডিগ্রি পড়ছিল কিন্তু বেচারা ফাইনাল দিতে পারে নাই, এখন ফার্স্ট ইয়ারে সেমিস্টারে আসছিল। তার লগত কি কি বস্তু আছিল? তা এই ছেলের লগত এখন একটা ব্যাগ আছে, ছোট ব্যাগ কালা করিয়া, ওই ব্যাগের ভিতরে একটা আধার কার্ড, 2টা মোবাইল, তারপরে একটা প্যান কার্ড আর একটা ভোটার আইডি আছে। তারপরে যাওয়ার সময় এই ছেলেটা কালা করিয়া একটা পোশাক পিন্ধিছে, টি শার্ট, তারপরে হাফ প্যান্ট পিন্ধিছে কালো শার্টের, কালো রঙের। গাঁওটা কি গাঁও আপনার গাঁওটা? আমার গাঁওটা এখন রাঞ্জিপাড়া, পোস্ট অফিস চন্দ্রপাড়া পড়ে আর কলেজ ডিস্ট্রিক্ট আসাম।